हामबाय जों दिनै गणचन्द्र पारा ओ फाइ सफायजाक धनचन्द्र उच्रि पारा ओ न उच्रि चिनि उच्रि समाजनि बिनि नक नायदि नक पुरा मिया नबर कतर फाइनाय पुरा तीन रक खुबै तेलांबायखा नक रक नस्तंबायखा ओमफ्राय चिनि बुखुबजों नरक नुबै मानखाना ओमफ्राय जों खोनाका मिया ओमफ्राय तो जों पूर्व मानिकआव जों भिजिट खालायखा ओमफ्राय आरो प्राय 12टा नक ओमफ्राय चिनि yang पश्चिम दिगिआव 2टा नक ओमफ्राय कोनै नकआव कायसा ओमफ्राय कोनो मते तीन कोसाम रक नाय पर बुलायखा ओमफ्राय बुलाय मानि परेव बर आरो न कोनो मते थुलायखा ओमफ्राय मते बुइमालिया हायफानो जों SDM अफिसाव जों इनफरमेशन दिखा ओमफ्राय रिउइनो जों भिजिट खालायना फायखा मिया যত জায়গানো সেম প্রবলেম চিন করবুক সাব ডিভিশন তো পুরা কারেন্ট করিঙি থাকা কারণ পুরা কারেন্ট খুঁটিরাও বাই বাই নাই ইয়াং নবো বাই বাই যাক পুরা মিয়া পুরা সালচা পুরা বিজি মিয়া তো আরো সপালিয়াবা তিনি সপাইকা তিনি जों নাইফাইকা जों आसास रेखा बरंनि मानथाय बाइके जों रुनाय बरंनो जों नायनाय जों बरंनो आगे अमर रजाक दङ जों नक बरंनो बाहायके नक टोटाल दैमान दाबोथ' जिनिस जों सरकाराव दंमाबा जों बरंनो नक टोटाल रुनानै बागिबो जों ट्राइ खालायनाय जोंनि बुखुबजोंनो बबो सरकारनि नग आइवाइ नक फानो मातंथों अबनो जों चेष्टा खालायनाय ओमफ्राय अर चिनि दांग्राक चिनि भाइस चेयारमेन दङ चिनि अराव उच्रि समाजनि आदा ओमफ्राय अबके बिनि बोसलारक बोखामजों रक दङ गेसिनि लिडार अफ फाइजाक दङ শুধু অ জায়গায় সারা করবুক সাব ডিভিশন যত জায়গানো ওয়াতই নবার ফাইজাক নগর নষ্টং বাইজাক ওমफ्राय অন্য জায়গা তো আং আছে সিয়া কিন্তু চিনি করবুক সাব ডিভিশন তো প্রায় চিনি আরো মেসেজ সবাই দङ ওমफ्राय যত লিডার ব হাইন কপারেট খাইथों যোগাযোগ खायथों बरंनि मानथाय बरंनो रुनानि बागै SDM आव যোগাযোগ खालायथों तहसिल भेरिफिकेशन खालायथों बरं तहसिल नो इनफरमेशन रुना नांनाय प्रपारलि जाते चिनि पाब्लिक रक बरंनि मानथाय माननानि बागै जों जतटुकु चिनि सरकार फारि खालायजाक सरकार दंजाक जों खालायनाय लोकरंनि बागै बै हानसानि बिसिंथि जों खालायनो दङ आगिबो खालायो दाबो खालायो बुसकांबो खालायखांनाय असुखसे जाहाथे जों पाब्लिक रावबाय हानिया साजायाखै खालायाखै ओमफ्राय जों साजाया नायजात ना नाङानो सरकार दंथ' तै मुंसा खालायनाया बथाय रक जों जाहाथे बयनि बुखुते खानाया बथाय ना नाङानो जतन फैसा खाबाकसाके साम खालायनानै होथों दै पाब्लिक रंनि मानथायनो जों जाति जाति मारुनानै बागै एक सप्ताह बिसिङाव हाइस्टलि 15 दिन जों एक सप्ताह बिसिङाव जों जाहाथे बरफनि मानथाय बोसोक मान सरकार हयতো जों 90,000 या 50,000 नो जों या बरफनि दाबोथ' गोबां जागाव सरकार तो असुक अमयाबा 40,000 मान फानांगो बथायके जों चेष्टा खालायनाय गोरै समायाव के 10,000 बो अनेक भेलुबल अमबो जतन वान थुना नाङो असंनो सावै आं पगना